खोनायाखै? खद जागोन जायाखै? नाहरलाय। गोथाव संनो मासे गोथाव सङो बिहामजो। हाय लोगोफोर, दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। आंबो मोजाङैनो दंथ'यो लोगोफोर इसोरनि अननायाव। दिनै भिडिअखौ भिडिअ होनाया गोबाव जाबाय होननानै दिनै आङो दिनै जोंहानि माइ हानायखौनो दिनै आं लोगोफोरनो शेयार खालामसै होननानै दिनै आङो फुंनिफ्रायनो भिडिअखौ लाबाय आरो लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर आरो आंखौ सापर्ट खालामदो लोगोफोर। आंबो नोंसोरखौ बिदिनो सापर्ट खालामगोन लोगोफोर। थौरो भिडिअखौ बिदिब्ला स्टार्ट खालामसै लोगोफोर, आंजों लोगोसे थौफादो गासैबो। होख्लायनोसै। माइ हाग्राफोरनो। अ मार गिदिरखा। 1.5 किल' दोङो। 1.5 किल'। ए होना थिनदो साहा होनानै फैबाय जोंहा लोगोफोर माइ हाग्राफोरनो। बिखाखौ रावनोबो होआलै आङो। अनलाजों संनोसै लोगोफोर। अनलाखौ उननोसै नै दानिया जोंहा अनलाखौ दे उन्दो। खिरखाया बायलाला बायलाखौसो मोनबाय खिरखाखौबो मोनसेखौ लाबोनांगौ। जायो। जाबाय दे। अन गुन्दैयाबो जाबाय लोगोफोर। आं भिडिअखौ लाजोबनो हानाय नङा दे, बिदिनो ससे ससेल' लागोन। ओंखामखौ लांसै जोंहा हाजिराफोरनो। नै जाजोब्बाय सब। नै ओंखामाबो जाबाय। इयो गांजेमा बाथोन, मानसिफोराबो बुरजा नङा नालाय। इयो आरो ओमफ्राय गुमा बाथोन, बेयो आरो दाउदै, इयो पापर। दानिया लांनोसै आरो लोगोफोर, दुब्लियावसो लांगोन जोंहा ओंखामखौ। ओइनो जोंहानिया माइ हाग्राफोरा सयजन सयजन। फैदो फैदो। ओंख्रिया हाय खोनायाखै? खद जागोन जायाखै? इ नाहरलाय। खद जादो दे दे। दाउदो अनलादो। दाउदो अनला जादो। गोथाव जादो, दिनैसो मोनजाफेरदो। गोथाव संनो मासे गोथाव सङो बिहामजो। बादिनि बायल बायदि। माइ।